लोगोफोर, बयखौबो आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय। दा आङो बबाव दंफैयो होमबा जोंहा बारि गंसे दंना, बे बारि गंसेयाव माने न' गंसे दंना, एम्फौनि थाखाय, एम्फौ माने एम्फौ फिनो होननानै लुखानाय न' गंसे दं नालाय, बेयावनो आङो माने मैगं खानो फैदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय अखा हानायखाय आङो बे न'आव दसे जिरायनानै एरसिनानै थानो होननानै थाफैबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना आंनि जेनेबा जोंहा बाबा गायनाय मैगंफोरखौ खोन्थानो सानबाय थादोंमोन आरोना। ओमफ्राय इदिनो फुङावसो मैगंफोरखौ हाखु दाखु खानो फैखायो नालाय, मबाइलबो लाबोखाया। ओमफ्राय बिदिनो आथुर स्कुल हगारनो आथुर जायो नालाय, आं माने भिडिअफोर बानायनो देखायनो हास्लाबाखै आरोना। दिनै माने देखायगोन आरोना जोंहा बारियाव मा मा मैगं दङ। ओमफ्राय बारियाथ' बुहुद हाग्रा जाबाय, ओरैबायदि हाबनोनो हाला। दाथ' अखा हानायजों हाग्राया बांसिनसो माने मोजां जादों आरोना बिसोरनि थाखाय। होमबाबो नोंथांमोननो आङो दिनै जोंहा बारियाव मा मा मैगं दङ बेखौनो खोन्थानो होननानै सानदों आरोना। आंजों लोगोसे जोंहानि हाग्रा बारि मैगंखौ नायफैबाय थादो। होमबा थदो, अखायाबो एसे गारबाय, आं मैगं खायनोसै। बुमसोराङाबो स्कुलनिफ्राय फैसिगोन, फैबाथाय दावराव जासिगोन। बियो आंखौ नुवाबाथाय ओरैबायदि रागा जोङो, गाबज्रि हरगोन आरोना। गाबज्रिनानै सेङाबाथाय एखे बेना जुथा, नेकथाइ गासिखौबो माने लामायावनो गारजोबनो नागिरो आरोना। बे फैयैयावनो आं मैगंखौ माने दा 2थासो जाबाय आरोना, फैसिगोनानो इयो। बे फैयैयावनो माने मैगंखौ खानो होननानै फैदों आरोना। दा हास्लाबनायसो नंला, बियो फैसिगोनसो। अखा हानायनि थाखाय आंना एसे मैगं खानाया गोबाव जाबाय आरोना लोगोफोर। थदो होमबा आंजों लोगोसे जोंहानि हाग्राबारि बागानखौ नायफादो। होमबा थदो। बेनो आरो जोंहानि बारिया लोगोफोर। सिगांबो आं खोन्थादों आरोना, होमबाबो बेफोर मैगंफ्रा गैयामोन ना सिगां। लाइ मैगं, लाफा मैगं, मुला दंमोन आरोना। ओमफ्राय दा इन्दि बिलाइखौबो अननानै नै आं एम्फौ लाखायो नालाय दानाखै। बे इन्दि बिलाइनि थाखायनो माने मुलिखौ सारनाय जायाखै। बैथिं सारदों आरोना, बै गय गायदोंमोन ना, गायनाय बे गाहाय गाहायाव सारदों आरोना। ओमफ्राय नैथिं सारहोआखै। माने आं मुलि सारबाथाय माबायो नालाय, एम्फौआ जाबाथाय खर' गिदिंनानै थैयो नालाय, बेनि थाखाय आं माने मुलिखौ सारहोआखै आरोना। ओमफ्राय मुलि सारिखायनो माने मैगङानो बारा मोजां जायाखै आरोना। होमबाबो न'नि आन्था ओंखारो आरोना। नै सबाय बिमाफ्रानो इदि जानालाय आरो मा एम्फौ जायो आरोना। मैगङालाय गब्ल'दों। ओमफ्राय नै नैबेखौ सबाय बिमा होनो जोंना, बेलेगफोरा बेलेग बेलेग नामबो होनो आरोना। सोरबा जानि बिजावजालियाथ' माबा लेसिरा ना माबा मोनसे होनो, आं बुंनोनो रोंबावा। इसिनिथिं लेसिरा होनो नै बेखौ सबाय बिमाखौ। ओमफ्राय जों दांगुदिबो होनो आरोना, ओमफ्राय सबाय बिमाबो होनो। ओमफ्राय आंना मैगङा सबाय बिमाखौथ' खोन्थाखांबाय। ओमफ्राय ओइथिं दङ माने मैथा बांगाल। बे मैथा बांगालखौ सोरबाफोर बेलेगबो होनबावनो होनो खोमा, जोंथिं बेखौ मैथा बांगाल होनो आरोना। मैथा गुफुर जाद आरोना, इयो गोजौ गोजौ जायो। जोंहा बारा जाया, माने नै खानायानो जाखायाखै। बाबायाथ' जाखाया, माने बेखौ जोंसो जायो, मोनामनाय मोनो आरो गथ'फ्राबो जायाना। ओमफ्राय नैथिं दङ मैथा गोजा आरोना। दाबो अखा थाइफ्रिनायानो गारा। नैथिं मैथा गोजा दङ। ओमफ्राय आरोबाव दंबावो फाथो। औ अ नै ओइथिं बांख' दं आरोना। बोरो नै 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 बांख', बे फिथाइखौ मा होनोथाय? जोंथिं बांख' होनो आरोना। बेबो माथो रानानैसो दङ, खाफैथाराखैना, मोनगुलाय लायनानै दङ इथिं। ओमफ्राय नैबे फाथोबो दं आरोना। हाब, हाग्रा जाजोब्बाय, माने दांनोनो माने दांफैथाराखैना एबार आंबो। नङाबा आं मैगंखौ दांबाय थागौमोन आरोना। देग्लाय एखेबारे मा जादोंथाय, बेरायनाया बारा जाबाय, दांफैनाय जायाखै। ओमफ्राय नैथिं दङ फान्थावबो दं आरो नै जोंहा नैबे फान्थाव गुफुर। ओमफ्राय मैगङा दङ आरोना बेलेग बेलेग। नैथिंबो फान्थाव दङ, बिथिं फान्थावफोरा राजोबनानैसो दङ। नै बे फिसा जादखा, माने फिसायैनो ओरैबायदि गोथाव। नै बाथोन सिफ्लेबाथाय बिराद गोथाव जायोना इयो मेनानै दङ। ओमफ्राय आयु, अखायानो थाइफ्रिगासिनोसै। मैगं खानो होगोन ना होलासै? बिथिं बिलाहि फिसा दंमोन आरोना लोगोफोर। नै बिलाहि फिसाया माने बोराय जाजोब्बाय। आयु, सिरिलायलांबायसो, बोराय जाबाय आरोना। बुहुद फिथाइ थायदोंमोन, जाख'नो हायामोन माने आं। सोरनोबा सोरनोबा खानानै ओरैनोबो हरलाबायोमोन आरोना, जाख'हायि ओरैनो मोननानै थायो होननानै। ओमफ्राय इथिं बिलाहिखौ खोन्थाखांबाय आङो। बिलाहियाथ' गाज्रि जाजोबखाबाय, मोनगोन ना मोना बाथोन जानो खनसायनोसै आङो। ओमफ्राय बिनि उनाव दङ थाइबेंबो दं आरोना लोगोफोर। थाइबेंखौबो दाख्लै बुंसोराङा खानानै लांदोंमोन आरोना, दा दंना गैयाथाय। थाइबेंखौ नांथ'ला दे, गैयाबाबो दिनै थान्दाखा। ओरैनो जेनेबा गरमफोरावसो थाइबेंखौ हानानै जानो मोजां मोनो नालाय। न'आवबो ओरैनो जोंना ओइ माबा संख्रिफोर फोननानैबाबो जाबाय थाखायो। ओइ नै सबाय बिमाया मोनजोबनानै दं, माने जाख'नो हालायाखै होनना लानांसिगोन। ओमफ्राय नै फान्थावबो मोन बोरायलाय लांबाय नै। फान्थावखौथ' बारा जाखाया गथ'फ्रा, हाथाय सानाय दं होननानै बांसिनानो जाया, माने फिसाला गिदिराबो जाया, उन्दैयाबो जाया। ओमफ्राय आं जोगोनार बिजौ लांगौमोन, जोगोनार बिजौबो दंसोयोमोन, लांथ'ला, माने ओरैबायदि हाग्रा हामनो हाला। आं दहाय सापरियाव थांदोंमोन आरोना, सिमेन्ट सापरियाव बेंकआव। ओमफ्राय डाइरेक्ट माने गानस्लायनानै आं दसे जिरायनानै मैगं खानानैसो दुगैनोसै होननानै फैबाय आरोना। मैगंखौसो लांफैग्रोनो होननानै फैबाय आरोना आं लोगोफोर। ओमफ्राय गोसोखांबाय जेन आरो आङो आंनि मैगंखौनो दिनै सेयार खालामसै बयनिबो सिगाङाव। मा मा मैगं गायदों खोन्थानो लुगैयोना बारियाव थानाय बुस्थुखौ। नै भेन्दिबो दं आरोना। भेन्दिया माने फिसा राथि राथि बोरायबायानो माथो ओरैबायदि। माने बे मैगंफोरा थाबाबो जोंहा बायना लाबोयो, माने बिबोनाङा बायना लाबोनायावनो बे बायनायखौ जाग्रोनो होनायाव बेफोरो रानानै थायो। माने मैगंखौनो माने न'आव थाखानायखौनो बायबाय थायो नालाय, ओंखायनो न'निया माने रागौ जोबनानै दं। फान्थावबो लाबोयो मालाबा, सबाय बिमा लाबोयो, भेन्दिबो लाबोयो। मोनथियाना इयो न'आव बारियाव दंनो गैया, बारियाव बारा फैबाङा नालाय। ओमफ्राय इ बायनायखौ जानायावनो नै न'नियासो रालाय लांबाय नै, सेस नै बिफाङानो नै माबाखाबाय। लोगोफोर, आं मैगंखौ खाना लाग्रोनोसै दा। मैगंखौ मा मा बेसे बुरजा खाखो आं खोन्थाफिनगोन। अखायाबो हागासिनो दं। दे होमबा, आं मैगंखौ खाग्रोनो लोगोफोर। खायाखै लोगोफोर, मैगं खाखांबाय आं नै। मेंबाय। नै जोगोनार बिजौ, ओमफ्राय सबाय बिमाखौ खाबाय। ओइ बिथोरावसो थाजोब्बाय। खाखांबाय आङो। मा मा मैगं खाखो सब बिथोराव एरसिजोबनानै थाबाय। न'आव थांसै। ओइथिं लाव एसे दं, बेखौ लांफाखानो। मैगंखौ खानानै लाबोबाय आं लोगोफोर। अखा हानायखाय, अखा हाबाय थादोंना, थाइफ्रिबाय थानायखाय नै दाबो थाइफ्रिगासिनो दं। नोंथांमोननो आङो ओजोंहायनो मैगंखौ खोन्थानो होनदोंमोन ना, खोन्थास्लाबनो हायाखै, न'आव लानानै फैबाय। नै बियो जोगोनार बिजौ। जोगोनार बिजौखौ खाया सानदोंमोन आं, ओमफ्राय खाबाय गाबोन खारै जानो होननानै। नैबे जोगोनार बिजौ। ओमफ्राय नैबे जाबाय सबाय बिमा। आबाबाबाबा। बिथिं भेन्दि, फान्थाव। मोनबेसे मैगं खानानै लाबोखो खोन्थानो आङो। थिं फाथो औ। जाया गोजांनायाव थरमुस जायो नामा? सबाय बिमा, बांख' फिथाइयाबो थाइनैसो मोनबोबाय, बिलाहि, ओमफ्राय इथिं जोगोनार बिजौ, नैबे फाथो, फान्थाव, ओमफ्राय भेन्दि आरोना। फान्थावा दंबावो न'आवबो। आं मोनबेसे मोन? एक, दुइ, तिनि, सारि, पास, सय, सातथा मैगं खाना लाबोबाय आरोना। सात बिद मैगं होननांसिगोन, कै बिद मैगं, सात बिद होननांसिगोन आरोना। बे सातथा गाबनि मैगं लाबोबाय आङो बेलेग बेलेग। लोगोफोर, जोंना बेखिनिया न'आवनो दं आरोना। एसे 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 मोनजाबाय थायो आरोना, बायाबाबो। जोंहा न'आवनो मावबाय थायो नालाय। लाइ लाफा दिनावबो लाइ लाफा मोनजायो। ओमफ्राय नै दा जोगोनार बिजौ मोनजायो, फाथो मोनजायो, फान्थाव मोनजायो। भेन्दि मोनजायो, सबाय बिमा मोनजायो, मा बायनो दंबावो ना। आरो जोगोनार फिथाइ दंबावो, लाव फिथाइ दंबावो लोगोफोर। आरो साननैसोबा थास' ओंखारसिगोन, थास'बो मोनजागोन। बेनोसैमोन आरोना लोगोफोर, आंनि मैगंनि दिनैनि भिडिअआ। मा मा मैगं लाबोदों, बेखिनिखौ आं खोन्थाबाय नोंथांमोननो। आङो दा बाय बाय लासिगोन आरोना। बेखिनियानोसैमोन लोगोफोर, बाय बाय।